दे दामा बुंदोंब्रा बिगुर दाम थाखैखौ भिडिअ'आवनो रायबाय सिलियांना होनबावना दखानदारा बारा मोजां नङा गाइसमोन बिराद दाम होनो 520 थाखा थ' गाइसमोन जों मानो होनबा माने लोगोनि हाबा जाहैनो नागिरदों आरो ना बावैसो माने गिफ्ट फैनो नागिरदों नालाय जों ओंखायनो बे दखानाव फैदों आरो बेखौनो जों नायगासिनो गिबा नै बिराद गिदिर गिदिर माल लादों लोगोफोरनि बिराद मोजां मोजां ओंखाम उखैनाया जाला हाबायाव थाब थांनांसिगौ दा नै नैबे मोनसे दखान लाबाय आरो ना दा नैबावबो लाबावबाय लोगोफोरजों दा सफैबाय हाबानि न'आवहाय माने जों जाग्रोसै मा आरोना दा देखायगोन ना सेंग्राफ्रा ओंखाम जागासिनो हाबायाव जों दा ओंखाम जाबाय तादलजार एसे बुरजा जाब्रा जाबायना दे एसे बुरजा जा खोनाबायना नै जागासिनो थ' गासिबो जों बिदिबा जाग्रोसै जोंना जाखांबाय आरोना जानानै जों दा नैबो जिरायदों ओरैबो सासे दं फंबाय दं दा हिन्जाव हौवाखौ देखायसै नोंथांमोननो जों दा जाखांबाय माने बिदाय लानो नागिरबाय जों ओंखारजोब्बाय नै दा मा होनो सार नोंनाव माने हाबायाव फैबाय आरोना दा हाबायाव फैदों हौवा गोदानथ' नोंसिनि जोंनिनो लोगो जाहैबाय नङा होमबा जों दा हिन्जाव गोदान हौवानो बिदाय लायनोसै थांसै औ थ' गाइसमोन जों दा जाखांबाय आरोना बेनो हाबा लकेसना हौवा गोदाना बेनो हिन्जाव गोदाना नैबे जाहैबाय थ' लोगोफोरजों दा माने बिदाय लानो नागिरदों आरोना जोंबा फैबाय हौवा गोदाना हिन्जाव गोदाना बेनो लोगोफोर जोंना आंना लोगोआ बेनोमोन दा नै बेनो हिन्जाव गोदाना बेनो मोजां नायनानै लाबानो जाबाय इउटुबाव थागोन दे भिडिअ'आ जेबो नङा औ दे जेबो गाज्रि मोना होमबा थादो दे औ थ' लोगोफोर जों माने ओंखारबाय आरोना हाबा हिन्जाव गोदान ओंखारबाय सासे जों दा जाखांबाय नालाय बेनो नै